गोसो गोरबोजों सिबिजाथाव आरो मानिजाथाव रायजो राजा नोंथांमोन, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनानै लाग्रोबाय। आरो नोंथांमोना मोनथिखाबाय थाम्बनेल टाइटेल आरो डिसक्रिपसनाव नुनानै एसेबाबो मोनथिबाय जानांगौ दिनै मा आयदानि सायाव सावरायगोन रायजो राजा नोंथांमोन। मानोना बे साननैसो जोङो गोबां सरसा आरो सावरायनायखौ जों नुनो मोनदों। थांनाय बिटिसि इलेक्सनाव, थांनाय एमएलए इलेक्सनाव इउपिपिएल पार्टिया मानो इसेबां गाज्रियै जेननो गोनां जाखो आरो जेनखो। थ' बे आयदानि सायाव गोबां सरसा सावरायनायखौ जोङो नुनो मोनदों। थ' रायजो राजा नोंथांमोन, जोङो गिबियावनो जोङो बाख्नायनांगोन मानाव गेदेर जोंहा इउपिपिएल पार्टिनि मानाव गेदेर प्रमद बर' सार बिथांखौ जोङो बाख्नायनांगोन। मानोना बिथाङा मोनफ्रोमबो बिथिङाव बिटिसिनि मोनफ्रोमबो बिथिङाव, मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव बिथाङा खोब एक्सेलेन्टै खामानि मावदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। आरो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट, नङा होमबा, माखासे इस्टाब्लिशमेन्ट, नङा होमबा, गायसननाय जोङो लाइक जेरै इउनिभार्सिटि ना, टेकनिकेल कलेज, इनस्टिटिउसन माखासे गोबां गायसननो हादोंमोन। माखासे एग्रिकालसार सेक्टराव गोबां मोजां खामानि मावदोंमोन, इडुकेसन सेक्टराव गोबां मोजां खामानि मावदोंमोन, हेल्थ सेक्टराव माखासे गोबां खामानि मावदोंमोन, सेरिकालसार सेक्टराव माखासे गोबां खामानि मावदोंमोन रायजो राजा नोंथांमोन। दा जोङो नुनो मोनबाय बेबादि इसिबां फिसा बिटिसि काउन्सिलखौ मोनसे स्टेटहुड, मोनसे आसाम रायजोफोरबायदि ओरैबायदि डेभेलप खालामदोंमोन ना, ओरैबायदि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट, नङा होमबा, आरो गोबां जौगानायनि खामानि मावदों, प्रग्रेसनि खामानि मावदोंमोन। नोंथांमोना नुनो मोनबाय GI टेगनिफ्राय लानानै ना, बर'नि माखासे आगजुफोरनि सायाव ना, आगजुफोरखौ, मुवाफोरखौ गावनि खालामनानै लानो हाबाय, GI टेग खालामनानै लानो हाबाय। बेयो सोरनि थाखाय जादों, बेफोर सोरनि थाखाय जादों रायजो राजा नोंथांमोन, बियो जाबाय मानाव गेदेर प्रमद बर'नि थाखाय जादों। आरो मानाव गेदेरा थांनाय 5 बोसोराव 5 बोसोर बिटिसिआव सासनाव फैनाय लोगो लोगो, गाव खुंनो मोननाय लोगो लोगो जोंनि बिस्नाथ आरो सनितफोरखौ बिथाङा बिटिसिआव सोसनबाय, 6 सिडिउलनि आन्दाराव सोनानै लाबाय। 6 सिडिउलाव सोजाबाय, बिथांनि थाखाय सोजादों। आरो लोगोसे नोंथांमोना नुनो मोनबाय, मोनथिगौ, मानोना जेरै मामोन बियो, BKWSC, बर' कसारि अट'नमास काउन्सिल ना, वेलफेयार अट'नमास काउन्सिल, नङा होमबा, बेखौबो जोङो थांनाय मानाव गेदेर प्रमद बर'नि थाखायनो जोङो मोननो हादों। थ' बेबायदिनो जेरै मोनसे फिसा काउन्सिलखौ ओरैबायदि स्टेटहुड स्टेटआव जेरैबायदि डेभेलप जायो, जौगायो, बिनिख्रुइ बांसिन जौगानाय खामानि मावनायनि थाखायनो बर' हारिखौ मेगन साबाय, नङा होमबा, इउपिपिएल पार्टिखौ मेगन साबाय रायजो राजा नोंथांमोन। आरो नों आं साधारन मानसिफ्राबो मेगन साबाय, नङा होमबा। आरो जायफोर नोंथांमोना मोनथिगौ, जाय एडमिनिस्ट्रेटिभ, जाय आसामखौ सामलायो, नोंथांमोना मिथिगौ ना, बिथांमोना नोजोर लाखिगासिनो दं बर' हारिया बेबायदि जौगालांबाय थायोब्ला सानसे समाव आलादा बर'लेण्ड, बर' रायजोखौ जे बिथांमोना बर' रायजो मोननो थांगासिनो दं, बियाब्लाबो अट'मेटिक बर' रायजो जे मोननो थांगासिनो दं, बेखौ बिथांमोना नुहुरबाय। जिथुनाखि आसामनि जिथुनाखि इन्टेलेक्सुवेलफोर, नङा होमबा, बिसोर गोबां कनस्पिरेसि खालामबाय, गोबां पलिसि खालामबाय, मानाव गेदेर प्रमद बर'खौ बोरै बोख्लायनानै दोननो हागोन। दा जाय 17 बोसोराव जे खामानि
बिटिसिआ काउन्सिला जेरैबायदि डेभेलप जानांगौमोन, जेरैबायदि जौगानांगौमोन, बे जौगानायखौ नोंथांमोना नुनो मोनदोंमोन नुनो मोनाखै। माखासे खामानि जादों, माखासे इस्टाब्लिशमेन्ट जादों, जेरै इउनिभार्सिटिस नङा होमबा, जेरै इन्सटिटिउसनफोर, माखासे इन्सटिटिउसन, माखासे टेकनिकेल कलेज नङा होमबा, इउनिभार्सिटिस माखासेफोर गायसनजादों। आरो बिनि अनगायै जेसेबां माने इनफ्रास्ट्राकचार डेभेलपमेन्ट जौगानांगौमोन बे जौगानायखौ नोंथांमोना नुनो मोनाखै। थ' नोङो 17 बोसोराव नोंथांमोना नुनो मोनासै, नाथाय फार्स्ट बोसोरावनो माने मानाव गेदेर UPPL पार्टिनि आफादगिरि प्रमद बर' सारनि दैदेननायाव नोंथांमोना नुनो मोनबाय जोंगा मांगा ओरैबायदि माने माखासे माने जायफोरखौ नोंसोरो जोंनि रायजो राजाफ्रा सानस'नोनो हाया, जोंनि माखासे लिडारफ्रा सानस'नो हाया, बेफोरखौ सिन्ता खालामनानै, सिन्ता सरसा खालामनानै, रिसर्च खालामनानै माखासे ओरैबायदि मोजां मोजां खामानि मावनानै गालांबाय ना, मावनायखौ नुनानै जे बे पार्टिखौ माने काउन्सिलाव दोनबाय थाजानाय नंला। बै खामानि मावनो गोसो गैयै, जेरै बुङो जा बुङो बेखौनो मानिग्रा ना, बे पार्टिखौ जोङो सरकार लाबोफिननांसिगोन, बेबायदि थांखि नोजोरै माने थांनाय BTC इलेक्सनाव, थांनाय MLA इलेक्सनाव UPPL पार्टिया मानो इसिबां गाज्रियै जेननो गोनां जाखो, बिनि फिननाया नैबेयाव हाबनानै दं। रायजो राजा नोंथांमोन थारैनो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों, थेंक इउ, लाभ इउ अल।